गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हामबाय होनो जोंनि बे सुपारनेचारेल इउट्युब चेनेलनि जुगिदै नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेशन बेल आइकनखौ क्लिक खालाम। जेब्लानो गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथांनिसिम सौहैगोन। दिनै जों गोदान मोनसे टपिकखौ लाबोदों। बे टपिकआ जाबाय सोरगो रायजोआव सोर सोर हाबनो हाया। दिनै गोबां मानसियानो सोरगो रायजोखौ बा सोरगो रायजोआव हाबनो थाखाय सोरगो रायजो मोननो थाखाय गोबां मानसियानो हास्थायदों, नाजादों। गोबां मानसियानो दिनै सोरगो रायजोनि फारसे थांखि लानानै आवगायबोदों। नाथाय दिनैनि टपिकआ जाहैबाय सोरगो रायजोआव सोर सोर हाबनो हाया। सोरगो रायजोआव माबायदि मानसिया सौहैनो हाया। दिनै जोङो बाइबेलनि बोसोननि जुगिदै जों रोखायै जोङो नायगोन। जोङो नायनि बाइबेलनि बोसोननिफ्राय नुजाहोजानायनि लिरनाय चैप्टार 21 verse 8। नाथाय गिख'फोर, फोथायैफोर, आन्दायहोग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलैग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन। बेनो नैथि थैनाया। जों बेयाव रोखायै नुनो मोनबाय गिख'फोर। जोङो नाम्बार 1आव नायग्रोनि गिख' मानसिफोराबो सोरगो रायजो मोननाय नङा। गिख' मानसियाबो जोंनाय अर आरो गन्धकनि अराव थांनांगोन। जायफोरा गिनाया बारा, जायफोरा गिग्लुंनायजों जिउ खुङो, जायफोरा जिउआव गिनानै दङ, बे मानसिफोराबो सोरगो रायजो मोननाय नङा। जोङो नायनि 2 थिमथि चैप्टार 1 verse 7। मानोना इसोरा जोंनो गिनाय जिउखौ होआखै, बोलो, अननाय आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौसो होदों। बेयाव पलआ बुंदों जाहैबाय मानोना इसोरा जोंनो गिनाय जिउखौ होआखै, बोलो, अननाय आरो गावखौ हमथानो हानाय। जोंनो इसोरा बोलोनिसो जिउ होदों, जोंनो गिनायनि जिउ होआखै। गावखौ हमथानो हानाय आरो अननायनिसो जिउ होदों। नाथाय जायफोरा दिनै गावनि जिबनखौ लानानै गिनानै दङ, गावनि गथ' गथायखौ, गावनि न'खरखौ, बे बुहुमा मा जागोन, बे बुहुमा माथो गाज्रिनिफ्रायसो गाज्रि जाबोदों, हनै लकडाउन जादों, हनै कर'ना भाइरास जादों, हनै माथो जेरावबो समस्या, जेरावबो असान्थियानो असान्थि। जुदि बेफोरखौ नुनानै जुदि नोंथाङा गिनानै जिउ खुंदोंब्ला नोंथाङाबो जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांनांगोन। मानो होनोब्ला गिख' मानसिफोरा सोरगो रायजोआव हाबहैनो मोननाय नङा। बेनिखायनो नोंथाङा जुदि गिनायजों जिउ खुंदोंब्ला दिनैनिफ्राय नोंथाङा बेखौनो मिथिनांगौ, जिसु ख्रिस्ट'आ जोंनो गिनायनि जिउखौ होआखै। बियो बोलोनि जिउ, अननायनि जिउ आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौसो होदों। नाम्बार 2आव जोङो नायनि फोथायैफोर। जाय मानसिया इसोरनि सायाव फोथायनाय गैया, जिसुखौ मिन्थिनानैबो, इसोरखौ मिन्थिनानैबो इसोरनि सायाव फोथायनाय गैया, इसोरनि सायाव भरसा गैया, फोथायै मानसिफोरा माब्लाबाबो सोरगो रायजोआव हाबहैनो मोननाय नङा। मानो होनोब्ला रमान्सनि लिरनाय चैप्टार 10 verse 9 आरो 10आव लिरनाय दङ, सिमान लानायजों जोङो बासायजायो आरो फोथायनायजों जोङो धोरोमिया जायो। दिनै जुदि नोंनि जिबनाव, नोंनि साननाय हनायाव, नोंनि जिउआव जुदि फोथायनाय गैयाब्ला नोङो सोरगो रायजोआव हाबहैनो मोननाय नङा। जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांनांगोन। फोथायै मानसिफोरा सोरगो रायजोआव हाबहैनो मोननाय नङा। दिनै जुदि नों फोथायनाय गैयालासेनो जिउ खुंदोंब्ला दिनै नोङो फोथायनो नांगौ इसोरनि सायाव। इसोरनियाव नोङो भरसाखौ दोननो नांगौ। इसोरनि सायाव नोङो गासै नोंनि फोथायनायखौ दोनदो, अब्ला नोङो सोरगो रायजोआव थांनो हागोन। आरो जोङो नायनि 3 नाम्बाराव आन्दायहोग्राफोर। गुबुनखौ जोङो आन्दायहोयोब्ला, गुबुनखौ जुदि जोङो लामा गोथे होयोब्ला, गुबुनखौ जुदि जोङो सैथो लामाखौ मोननांगौखौ जुदि आन्दायहोयोब्ला, गुबुनखौ जुदि जोङो मिसलियायै, नोंबां जाबाङै, गुबुननि मेगनाव हाद्रि साननानै जुदि आन्दायहोनानै आलाय सिलाय आनिथानि खालामोब्ला जोंनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन। जों गुबुनखौ आन्दायहोनो नाङा, गुबुनखौ जोङो थगायनो नाङा। जोङो नायनि नाम्बार 4आव मानसि सिथारग्राफोर। नाम्बार 4, 4 नाम्बाराव जोङो नायनि मानसि सिथारग्राफोर।
जुदि जोङो जिसुखौ इसोर होननानै फोथायनायनि उनाव मानसि सिथारोब्ला, मार्डार जुदि खालामोब्ला जों सोरगो रायजो मोननाय नङा। मानो होनोब्ला जों साफ्रोमबो सुबुं माहारिया इसोरनि मुस्रियाव इसोरा जोंखौ दादों। आरो जेसेबांनोखि इसोरखौ फोथायनाय आरो इसोरखौ फोथायै मानसिफोर दङ, जों साफ्रोमबो बिनि मुस्रिजों दाजानाय मानसिफोर। नाथाय बिनि मुस्रिजों दाजानाय मानसिफोरखौ जों जुदि बुथारोब्ला, मार्डार खालामोब्ला जों सोरगो रायजो मोननाय नङा। मार्डार खालामनायनि बेलायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों, जों सानो मानसि गिदिरखौ बुलायलायनानै बा माबा मोनसे समयसानि थाखाय बा जाथिजों जाथि जुद्ध जानायावसो बुथारलायनायासो मार्डार जायो आरो बिनि अनगायै गुबुना मार्डार जाया होननानै जों सानो। नाथाय आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै नोंथाङा जुदि हाबा जानायनि उनाव नोंथांनि न'खराव अलरेडि गथ'आ 2-3 दंखायो, नाथाय बिहिजों नोङो मोदोमारि सोमोन्दो लानायाव, बिहिजों सोमोन्दो लाखांनायनि उनाव जुदि नोंनि बिहिनि गोरबोआव जुदि दान मोनसेनि, दान मोननैनि, दान मोनथामनि गोरबोआव थानायनि उनाव दिनै जोङो बे गथ'खौ लानो गोसो होया होनना एबर्सननि टेब्लेट जायो बा जोङो एबर्सन खालामो, बे गथ'खौ जोङो फोथैयो, बेनो मार्डार जायो। दिनै जोंनि ख्रिस्टियान मुलुगाव गोबां ख्रिस्ट' फोथायारिफोरा मार्डार खालामो। खालि हौवा हिन्जावल' मिन्थिगौ आरो बे जाहैबाय नर्मेल बिसयसो, फिसा बिसयसो लायो। आरो बेखौ जोङो एबर्सन खालामनाया मार्डार जाया। मानो होनोब्ला बियो 9 मासनि उनावसो बे हायाव फैगोन आरो जेब्ला बे हायाव फैगोन अब्लासो बिनाव जिउ फैयो। बिदि नङा, जेब्ला नोंनि बिहिनि गोरबोआव थायो आरो जेब्ला कनसिभ जायो, बे समनिफ्राय इसोरा बेयाव जिउखौ हरो आरो बे समनिफ्राय मानसि महर लानानै जोनोम जाबोनायनि लाइक बानायनानै होयो इसोरा। बेनिखायनो आं बुंनो नागिरदों, गोरबोआव थानाय समाव जुदि एबर्सन खालामोब्ला बिनो मार्डार। दिनै नोंथाङा जुदि ख्रिस्टियान जिउ खुंनानैबो नोंथांनि न'खराव जुदि मार्डार खालामदोंब्ला बा एबर्सन खालामदोंब्ला नोंथाङा गोसो सोलायनो नांगौ। मार्डार खालामग्राफोरा सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा। बिनो नैथि थैनाया गन्दकनि गेजेराव जागोन, बेनो नोरगाव थांनाया जागोन। दिनै जुदि नोंथाङा एबर्सन खालामनायाव जुदि सोमोन्दो दङब्ला नोंथाङा गोसो सोलायनो नांगौ, बे खामानिखौ गारनांगौ। एबर्सना मार्डार खालामनाय जायो आरो मार्डार खालामग्राफ्रा सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा। नैथि थैनाय आरो गन्दकनि गेजेराव थांनांगोन। नाम्बार 5आव जोङो नायनि जिनाहारि खालामग्राफोर। जिनाहारि खालामग्राफ्रा जोंनाय अर आरो गन्दकनि गेजेराव सौहैगोन। बिसोरो सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङा। दिनै जिनाहारि होननानै बुङोब्ला दिनै मुलुगनां जिनाहारिजों साग्लोबनानै दङ। दिनै जेरावबो थां, जिखि निउसआनो जा, बिफाया फिसाजोखौ रेप खालामनाय, बिदाया बिनानावखौ रेप खालामनाय, बा गामिनि सोरखौबा रेप खालामनाय, मास्टारा स्टुडेन्टखौ रेप खालामनाय, दिनै जेरावबो जिनाहारि खालामनायनि बाथ्राफ्रा ओंखारो आरो दिनै जिनाहारिजों साग्लोबनानै दङ जोंनि समाजाव, जोंनि देशआव, जोंनि स्टेटफोराव। दिनै जिनाहारि खालामग्राफ्रा सोरगो रायजोआव थांनो मोननाय नङा। दिनै जिनाहारि खालामनो जों गियै जाबाय। जों सानो सोनाबारि कान्ट्रियाव जेरैबायदि फ्रि ससाइटि, जेरैबायदि हाबा जानायनि सिगां सासे सेंग्राजों सिख्लाजों लिभिं टुगेदार एखे लोगोयै थायो आरो जोंनि ससाइटियावबो जोङो बेखौनो खालामनो नागिरो। हाबा जानायनि सिगां आन्डार दा ब्लेंकेटनि सिङाव एखे लोगोयै थायो। दिनै जिनाहारि खालामग्राफोरा, जिनाहारियाव थांग्राफोरा इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङा। बिनो नैथि थैनाया जागोन जोंनाय अर आरो गन्दकनि गेजेराव। दिनै बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ गावनो बुंदों, जोङो जुदि सासे आइजोखौ गाज्रि नोजोरजों, जिनाहारिनि नोजोरजों नायोब्ला जोंनि गोसोआव अलरेडि जों जिनाहारि खालामबाय आरो जिनाहारिनि पाप मावबाय होननानै बुंदों। बेनिखायनो दिनै मोदोम हिसाबै नोङो जिनाहारि थाङाब्लाबो नोङो गावनि गोसोआव जुदि जिनाहारि थांदोंब्ला जिनाहारि मावनाय जायो। मानो होनोब्ला इसोरा जोंनि गोसोखौ बिसार खालामग्रा इसोरा जोंनि गोसोखौसो नायो। जोंनि गोसोखौ जुदि जों साफायै लाखियाब्ला
जोंनि गोसोखौ जुदि जों गोथारै लाखियाब्ला, जोंनि गोसोखौ जुदि जिनाहारिनि नोजोरजों जोङो थायोब्ला जों जिनाहारियाव थांनाय जायो। बेनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों, जिनाहारि नोजोर, जिनाहारि मेगनजों नायनाय, जिनाहारि गोसो लानायखौ जोङो गारनो नांगौ। आरो आं बेखौनो नागिरदों, गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव दायो मास्टारबेट खालामनायाबो पाप। दिनै सासे सेंग्राया बा सासे सिख्लाया गावनो आथोनारि सेटिसफेक्सन खालामो, गावनो आथोनारि लुगैनायखौ सेटिसफाइ खालामनो नागिरो आरो बे पाप जायो इसोरनि नोजोराव। बे जिनाहारियाव गोलैयो। सोरबाया जुदि मास्टारबेशनाव दङब्ला, ख्रिस्टियान जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा, ख्रिस्टियान मानसिफोरा, नोंथांमोना बे मास्टारबेशनखौबो गारनांगौ। बेबो जिनाहारियावनो गोग्लैयो। आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों, जिनाहारियाव थांग्राफोरा जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन। दिनै इसोरा गोथार, बेनिखायनो जोंनि साननाय, जोंनि नायनाय, जोंनि सलिनाया गोथार जानांगौ। धोरोमिया साफा गोसोयै लाखिनो नांगौ, अब्लासो जोङो इसोरखौ नुनो मोनगोन। गोसोआ जुदि मैलाब्ला, गोसोआ जुदि जिनाहारिजों बुंफबनायब्ला, जोङो माब्लाबाबो सोरगो रायजोआव हाबहैनो मोननाय नङा। दिनै बेनिखायनो आं बुंनो नागिरदों, दिनै जिनाहारिजों साग्लोबनानै दङ आरो बे जोबनाय मुगायाव मोदाया जिनाहारिखौ मोनसे हाथियार बायदि बाहायदों। मोनसे समाव जौ लोंनाय, गान्जा सोबनायमोन, मोनसे समाव जुवा गेलेनायमोन। दा बे जोबनाय मुगायाव जिनाहारिजों साग्लोबनानै दङ। जेब्ला जोङो मबाइलखौ, इउटुबखौ खेवगोन, गुगल खालामगोन, अब्ला जोंनियाव नुगोन गाज्रि गाज्रि पिक्सार, पर्न'ग्राफि फिल्म। आरो बेफोरखौ नायनायनि जुगेदि जोंनि गोसोआ, जोंनि साननाय हनाया, जोंनि सिन्ताधाराया जिनाहारियाव थाङो। आरो बे जिनाहारियाव थाङोब्ला नोंनि गोसोआ अलरेडि नों जिनाहारिनि पापखौ मावबाय। बेनिखायनो नोङो बे मुगायाव माबायदि मबाइलखौ बाहायो, माबायदि पिक्सारखौ नायो, नोङो साबधान जानो नांगौ। नङाब्ला नोङो आन्दायगोन, जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांनांगोन। आरो दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, गोबां जोंनि ख्रिस्टियान मुलुगाव, जोंनि ख्रिस्टियान दमाव बोराय बुरै बिहामजो मोनलायनाय, बिजामादै मोनलायनाय, फिसौ मोनलायनायफोरानो दिनै रं नाम्बार जानानै सिरि सिरि गुबुनजों सोमोन्दो थाखुमायो। मोदोमारि सोमोन्दो, आथोनारि सोमोन्दो थायो। आरो जायनि जाहोनाव दिनै बोराय बुरै जाब्लाबो 50 बोसोर बैसोआव, 80 बोसोर बैसोआव लाखारलायनानै, दोनखारलायनानै दिल्ली, मुम्बाइ, बेंगालर कम्पानिफोराव थाङो। आरो दिनै न'खरफोरा आलाय आथानि जायो। ख्रिस्टियान न'खरफोरा दिनै निरासाजों, सैनांनायजों जायो। दिनै केबल मात्र जिनाहारिनि पापाव गोलैनायनि थाखाय, जिनाहारिनि नोजोराव, जिनाहारिनि नायनायनि थाखाय दिनै जोङो बेफोरबायदि जागासिनो। आरो बे जोबनाय मुगायाव गोबां ख्रिस्ट' फोथायारिफोरखौ जिनाहारिनि पापाव खोलैनानै सोरगो रायजो मोनगोननिफ्राय नोरगनि रायजोआव आरो जोंनायनि अराव लांगोन। आरो नोंथाङाबो जुदि बेफोरबायदियाव दङब्ला गोसो सोलायनांगौ, गोसो फाफिननायनि सम। नाम्बार 6 आव जोङो नायनि मोन्थोर रायग्रा। जायफोरा मोन्थोर रायो, जायफोरा मोन्थोर रायो, दिनै जिसुखौ मिन्थिनानैबो बे मानसिफोरा जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांनांगोन। सोरगो रायजो माब्लाबाबो मोननाय नङा। जानो हागौ नोङो सेन्टिनारि सेलेब्रेट खालामबाय ख्रिस्टियान जानानै, जानो हागौ नोङो सिलभार जुबिलि, गल्डेन जुबिलि, 200 बोसोर जाबाय, 50 बोसोर जाबाय, 60 बोसोर जाबाय, बा पुर्बपुरुखनिफ्रायनो ख्रिस्टियान जिउ खुंबोदों। नाथाय नों जुदि मोन्थोर रायनाय खामानियाव जुदि दङब्ला नोंबो सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा। दिनै मोन्थोर रायग्राल' नङा, मोन्थोर रायनो हाग्रा बा मोन्थोराव इनभल्भ जाग्राल' नङा, मोन्थोरनि बुस्थु बाहायग्राफोर, मोन्थोरनि मुवाफोर बाहायग्राफोर, नोंसोरो मुवा बाहायनाय आरो मोन्थोर रायनाय बराबर पाप। सोरबाया मोन्थोर रायो आरो सोरबाया मोन्थोरनि बुस्थुखौ, अजा कुबिराजनि बुस्थुखौ बाहायनाय, मुवाफोरखौ बाहायनाय, बेबो पाप। दिनै आं बेखौनो क्लियार खालामनो नागिरदों। दिनै मोन्थोरा बबेनिफ्राय फैयो? मोन्थोरा गाज्रि जिउनिफ्राय फैयो, मोन्थोरा सैताननिफ्राय फैयो। आरो मोन्थोराव मोनसेबो मोजां गैया। दिनै मोजां दं होनोब्ला इसोरनियावल' दङ, बे सैताननियाव मोनसेबो मोजाङा गैया।
आरो बे सैताना जागायजेननायनिफ्रायनो मानसि सिथारग्रा आरो मानसिखौ नस्थ' खालामग्रा असान्थि लाबोग्रा मोन्थोरनि बुस्थुखौ जायफोरा बाहायो बिसोरखौ आं बुंनो नागिरदों दिनै नोङो सानगोन 10,000नि आं मोन्थोरनि बुस्थुखौ लाबोबाय थाबिस लाबोबाय बोन्दों लाबोबाय 20,000नि लाबोबाय सनानि आस्थाम बा माबा मोनसे उमुक मन्दिराव थांना उमुक मोन्थोर उमुक कबिराजनिफ्राय उमुक अजानिफ्राय नाथाय बे लास्टिं होनाय नङा मोन्थोरनि बुस्थुआ ओरैबायदि सोरनियाबा सप्तासेनिल' डेट थायो सोरनियाबा सप्तानैनिल' सोरनियाबा मास मोनसेनिल' सोरनियाबा मास मोनथामनिल' बिनि उनाव बे सेम कन्डिशना जाफिनो आरो सिगाङाव जेरैबायदि जादों बिनिख्रुइ गाज्रिसिन जाफिनो मोन्थोरनि मुवा बाहायग्राफोरा मानो होनोब्ला जिसु ख्रीष्टआ बुंदों सैतानानो माब्लाबाबो सैतानखौ होखारनो हाया मोन्थोर रायनाया बबेनिफ्राय फैयो मोदायनिफ्राय फैयो आरो बे मोदायानो मोदायखौ होखारनो हाया मोदायानो जुदि मोदायखौ होखारोब्ला मोदायनि रायजोआ गावफ्रुलायगोन होनदों बिनि थाखायनो मोदायानो मोदायखौ होखारनो हाया मोन्थोर रायनानै सैताननि आनजादखौ सैताननि खैफोदखौ सैताननि सैनांनायखौ दबथायनानैल' दोनो दान्दिसेनि थाखाय नाथाय दान्दिसेनि उनाव जाखांफिनो आरो जेब्ला जाखांफिनगोन सिगाङाव जेसेबां जादोंमोन बिनिख्रुइ बांसिन जायो आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै नोंथाङा जुदि मोन्थोरनि बुस्थुफोर बाहायदोंब्ला मोन्थोरनि मुवाफोर बायदोंब्ला नोंथाङा गोसो सोलायनो नांगौ मानो होनोब्ला नोंथाङा जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांगोन आरो मोन्थोरनि मुवा बाहायग्राफोरखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों मोन्थोरखौ मोदायनो गथायनाय जायो मोन्थोरनि मुवाफोरखौ सैताननो गथायनाय जायो आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों सैताननो गथायनाय मुवाखौ बाहायोब्ला नोंथाङाबो गावनि जिबनखौ गावनि आत्माखौ मोदायनो गथायहैनाय जायो मानो होनोब्ला आं मोनसे एग्जाम्पलखौ आं बुंनो नागिरदों नोंथाङा एग्जाम्पल बिहि दं बा बिसाय दं नोंथांनि बिहिया नोंथांजों लोगोसे थासेयावबो जुदि गुबुन सासे हौवाजों जुदि लाइन मारिनानै मोदोमनि सोमोन्दो लायोब्ला नोंथाङा बे खोथाखौ मिन्थियोब्ला सहायनानै थानो हानाय नङा मानो होनब्ला नोंथाङा रागा जोंगोन नोंथाङा बे जाथायखौ खोनानानै गोसोआव हजम जानाय नङा सहायनो हानाय नङा मानो होनब्ला नोंथांनि बिहि बियो आरो नोंथांनि बिहि जानायखाय नोंथाङा बेखौ सहायनो हाया आरो नोंथांनि बिसाया जुदि गुबुन हिन्जावजों जुदि सोमोन्दो लायोब्ला नों थासान्दियावनो नोंबो बेखौ सहायनो हानाय नङा मानो होनब्ला बे नोंनि फिसाय आरो नोंनि फिसाया नोंजोंल' सोमोन्दो लाखिनायखौ नों हास्थायो आरो गुबुनजों मोदोमारि सोमोन्दो लाखिनायखौ नों हास्थाया थिग बेफोरबायदिनो जायफोरा दिनै मोन्थोरनि बुस्थु बाहायो मोन्थोरनि खामानिफोरखौ मावो मोन्थोरनि मुवाफोरनियाव थांनानै मुवाफोर लाबोनानै बाहायो गावनि जिबनाव नोंबो बे सोरजिगिरि इसोरखौ बे गोथां इसोरखौ बे जिसु ख्रीष्टखौ नागारनानै मोदायजों सोमोन्दो लाहैनाय जायो आरो जिसु ख्रीष्टआ जोंनि हौवा गोदान आरो जों मण्डलीफोरा ख्रीष्ट फोथायारिफ्रा बिनि हिन्जाव गोदान आरो बिनि जोमैसिम फैगोन समसिम जोङो गावखौ थामथिम खालामनांगौ बिनि हिन्जाव गोदानफोरा दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जेब्ला नोङो मोन्थोरनियाव थाङो जेब्ला नोङो मोन्थोरनि मुवाफोर बाहायो बे इसोराबो नोंनि मावनाय पापफोरखौ सहायनो हाया आरो दिनै बिनि थाखायनो इजराइलाइट्स जायफोरा इसोरजों सायख'जानाय इहुदिफोरा इसोरजों सायख'जानाय जातिफोरा जेब्लानो सोरजिगिरि इसोरखौ नागारनानै गोथां इसोरखौ नागारनानै जेब्लानो मोदायनियाव गंग्लायो मुर्तिफोरखौ खुलुमो सैताननि मुवाफोरखौ बाहायो अब्लानो गथै देश गथै जातिखौनो केप्टिभिटियाव गलामनि थाखाय गुबुन हादोराव कब्जा खालामहैजाहैयो गुबुन हादोराव लानानै थांहैयो 70 बोसोर थाहैनांदों इजिप्टआव थाहैनांदों 200 बोसोर आरो बेफोरबायदिनो गोबां गलाम खाथिनांदों इसोरजों सायख'जानाय मानसिफ्रा इसोरखौ नागारनानै मोदायजों सोमोन्दो लाखिनायनि थाखाय दिनैबो नोङो ख्रिस्टियान जानानै सोरजिगिरि इसोरा नोंनि पापनि थाखाय गावनि सासेल' बिसाज्लाखौ कालभारि क्रुसाव बलि जाहोनानै बिनि गोथार थैजों नोंनि पापखौ निमाहा होनानै आरो नोंखौ गावनि फिसा महरै नाजावखांनायनि उनाव नों जुदि बे इसोरखौ नागारनानै मोन्थोरनि मुवा बाहायोब्ला नोङो आत्मिक बेबेसार नों जिउनि बिबेसार खालामगासिनो नों जिउनि जिनाहारि खालामनाय जागासिनो दिनै बिनिफ्राय जोङो गोसो सोलायनो नांगौ दिनै मोन्थोरनि मुवा बाहायग्राफ्रा सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा
मोन्थोरनि मुवा बाहायग्राफ्रा मोन्थोर बाहायग्राफ्रा नोरगाव थांनांगोन। बेनो जोंनाय अर आरो गन्धक, बेनो नैथि थैनाया। आरो जोङो नायनि 7 नाम्बाराव मुर्ति खुलुमग्राफोर, जायफोरा मुर्ति खुलुमो बिसोरो जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांगोन। दिनै गोबां मानसिफोरा मुर्ति जायखौ मानसियानो दादों, जायखौ मानसियानो कालार होन्दों, जि गानहोदों, गन्थं दङ मोनामनाय मोना, खुगा दङ रायलायनो रोङा, मेगन दङ नुवा, आखाइ दङ सोमावा, आथिं दङ थाबायनो हाया, जि जायगायाव दोनबाय बेयावनो दलद थाबाय, बेखौ खुलुमो बिसोरो जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांगोन। मुर्ति खुलुमग्राफोरा आरो जों ख्रिस्ट' फोथायारिफ्रा गोबां समावनो जोंनि जिबनखौ जोङो लाब्रायै जिउ खुङो। जोङो सबजोंबो मिलायफानानै जों जिउ खुङो। आंलाय जिसुखौ फोथायखायो दा, नाथाय दान्दिसेल' बे खेबसे मुर्तिखौ खुलुमनानै गंग्लायनानै मिलायफानानै थानायालाय माथो जानो होननानै सानो। नाथाय आं रोखायै बुंनो नागिरदों, मुर्ति खुलुमग्राफोरा जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांनांगोन। आरो आं दिनै जिउ हिसाबै बेखौनो बुंनो नागिरदों, गोबां समाव जोङो ख्रिस्टियानफ्रा जोङो मुर्ति खुलुमो। माबायदि मुर्ति खुलुमो? इसोरनिख्रुइ जायखौ नोङो बांसिन इम्परटेन्ट सानो बेनो नोंनि मुर्ति। दिनै थाखाया नोंनि मुर्ति जानो हागौ। थाखानि थाखाय नों जुदि लुब लालस, थाखानि थाखाय नों जेखौबो मावनो हागौ, थाखानि थाखाय नोङो गासैखौबो नों गाज्रिखौ मावनो हागौ होननानै नों जुदि सानदोंब्ला, खालि आंनो थाखाखौल' नांगौ होननानै सानदोंब्ला नों जाहैबाय मुर्ति खुलुमगासिनो दङ। बेनिफ्राय गोसो सोलाय। आं बुङाखै थाखाखौ जोंनो नाङा, थाखाखौ नांगौ, नाथाय रां लुबैसोला जानायानो गासै गाज्रिनि गुदि। नाथाय राङा गाज्रि नङा। आरो हमनानै ला, आं बुंनो नागिरदों दिनै गोबां ख्रिस्टियान जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा फेसबुकआव, वाट्सापाव, इउटुबाव, मबाइलाव, टिकटक बानायनायाव गोदोनानै दङ। आरो बेनो मस्ट इम्परटेन्ट, हरनि साननि बेयावनो गोदोनानै दङ। बेनो नोंनि थाखाय मुर्ति जानानै दङ। मानो होनब्ला नोङो इसोरनो सम होनो थाखाय नोंहा सम गैया, नोङो मबाइलावनो बेस्थ'। बेनो नोंनि मुर्ति जानानै दङ। गोसो सोलाय। आरो गोबां समाव जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा मोजां मोनलायनायानो मुर्ति जानानै दङ। मोजां मोनलायनायजों फ्रि कलसो आजिखालि दंखायो। हर सान उन्दुलांनायनि गरदनायनि अनलाइन फन कलाव थाबाय थागोन। आरो बबाव थांदों बबाव थाखै गासिबनिबो हिसाब खिथाब होजोबनांगौ। आरो सान हर जेब्लायबो बे फनावनो बेस्थ', गार्लफ्रेन्डजों बयफ्रेन्डजों। आरो बेयावनो गोदोनानै दङ। आरो इसोरा इम्परटेन्ट नंला, गिर्जा थांनो सम गैला, बाइबेल फरायनो सम गैला, आर'ज खालामनो सम गैला। बेनो नोंनि मुर्ति। बिनिफ्राय गोसो सोलायनांगौ। मुर्ति खुलुमग्राफ्रा सोरगो रायजोआव हाबैनो मोना। आरो आं बुंनो नागिरदों, दिनै जाय बिसया नोंखौ हमथानानै दोनदों, जाय बिसयखौ नोङो बांसिन इम्परटेन्ट होदों इसोरनिख्रुइ, बेनो नोंनि मुर्ति जानानै दङ। नोंनि न'खर जानो हागौ, नोंनि समायना महर जानो हागौ, बा नोंनि टेलेन्ट, इडुकेसन गासैबो नोंनि मुर्ति जानो हागौ। बेनिखायनो आं बुंदों, दिनै मस्ट इम्परटेन्टखौ इसोरखौ होआब्ला, जायखौनो नोङो संसारनि बिसयखौ इम्परटेन्टसिन खालामगोन, बेनो मुर्ति। बेनिफ्राय जोङो गोसो सोलायनांगौ। इसोरखौ मस्ट इम्परटेन्ट, इसोरखौ बयनिख्रुइबो गिबिसिन जोङो जायगा होनो नांगौ। आरो जोङो नायनो 8 नाम्बाराव सोलायग्राफोर। दिनै जुदि नोङो सोलायोब्ला, थगायोब्ला, नोंनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन। थगायनाय बा सोलायनाय, बेयो जोंनि सालाय बिजौआवनो थायो। जोङो गोबां समावनो सोलायनायखौ जोङो पाप नङा सानो, थगायनायखौ जोङो पाप नङा सानो। जोङो मबाइलनि जुगिदै गोबां समाव जोङो सोलायो। आमोखा नोङो बबाव दं? नोङो दङ न'आवनो। आरो नोङो बुंगोन आङो टाउनाव दङ, मम' जागासिनो। गोबां समाव जोङो सोलायो। मेसेजनि जुगिदै जोङो सोलायो, रायलायनायनि जुगिदै जोङो सोलायो, नङा गाराखौनो नंगौ खालामनानै जोङो सोलायो। गोबां इसोरनि बोसोन बुंग्राफोरा नङा गारा काहिनिखौनो बानायनानै नंगौ खालामनानै गावनि बोसोन बुंनायखौ गोथाव खालामनो थाखाय सोलायनायनि नंखाय टेस्टिमनिफोर होयो। दिनै सोलायनाया मोदायनि,
जहननि लिरनाय चैप्टार 8 verse 44 आव बुंदों बे सैताना जागायजेननायनिफ्रायनो सोलिबोबाय आरो बिनियाव सैथोआनो गैया। जेब्लायबो बियो नंखाय बुंबोदोंनो, जेब्लायबो बियो नंखाय बुङो आरो नंखायनि बिफा। सोरबाया जुदि दिनै सोलायनायनि जिउ खुंदोंब्ला, नंखाय बुंदोंब्ला नोङो सैताननि फिसा। दिनै जोङो सोलायनायखौ नागारनो नांगौ, थगायनायखौ नागारनो नांगौ। आरो जोङो गोबां समाव बुङो, गुबुननो जोङो जिसुनि सोमोन्दै खोन्थायो। जोङो गोबां समाव जोङो सानडे स्कुलनिफ्राय बायहाट खालामबोयो। जहननि लिरनाय चैप्टार 14 verse 6। जिसुआ बुंफिनबाय, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। गोबां समाव जोङो बेखौ सानडे स्कुलनिफ्रायनो जोङो बायहाट खालामबोयो आरो जोंनि सालाय बिजौआवनो बे बाइबेलनि बोसोना दङ। नंगौ, नंगौ, दिनै बे जिसुआनो नंगौ सैथो इसोर होननानै बुङो, नाथाय जोंनियाव सैथो गैया। नाथाय जोङो सैथो इसोरखौ खुलुमग्राफ्रा जोङो सैथोआव थानो नांगौ। जोंनियाव सैथोनि गुना थानांगौ, जोंनियाव सोलायनाया थानो नाङा। सैताननियावसो सोलायनाय दङ। दिनै जुदि नोंथाङा जुदि सोलायनाय जिउ खुंदोंब्ला, नोंथाङा जुदि सोलायनायनि आखल आखु दङब्ला गारनो नांगौ। आरो बे सोलायनाय जिबना नोंखौ सानसे जोंनाय अर आरो गन्दकसिम लांगोन। सोलायनायनि बाथ्राया जोंनि सालाय बिजौआवनो थायो। सालाय फिदिंब्लानो जोङो सोलायनाय बाथ्राखौ बुंनो हायो। नाथाय जोंनि सालायनि सोलायनाय बाथ्रायानो जोंखौ नोरगाव लांगोन। आरो बे सोलायग्रा मानसिफोरा सोरगो रायजोआव हाबहैनो मोननाय नङा। बेनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै सोरबायदि मानसिफोरा सोरगो रायजोआव हाबनो मोना? सोरबायदि मानसिफोरा जोंनाय अर आरो गन्दकनि गेजेराव थांगोन? नाथाय गिख'फोर, फोथायैफोर, आन्दायहोग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलायग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्दकनि गेजेराव जागोन। बेनो नैथि थैनाया। नोंथाङा जुदि बे आखलफोराव बेफोरबायदि जुदि जिबन खुंदोंब्ला, नोंथांनियाव जुदि बे आखलफोरा दङब्ला, नोंथाङा गोसो सोलाय। इसोरनियाव निमाहा बि। प्रभु जिसु ख्रीष्टनि कालभारि क्रुसाव बोहैनाय गोथार थैनि सिङाव फोथायनायजों फैनानै गुरै नम्र जानानै, जेब्ला नोङो मोनफा मोनफा नोंनि आखलनि थाखाय, नोंनि सलिनाय हुदाफोरनि थाखाय निमाहा बिगोन, गोरोन्थि मावनायनि थाखाय, अब्ला इसोरा नोंखौ निमाहा होगोन आरो नोङो सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन। आरो बे मुगायानो गोसो सोलायनायनि मुगा। आमेन। इसोरा बोर होथों। गड ब्लेस इउ।